जाथाया तारमाने जाथायाथ' इदि रं नाम्बार रायलायबाय थायोमोन गाव ओमफ्राय इजोंसो थांदों ना सोरजोंसो थांदों मिथिया हमना मोनाखै। रं नाम्बार माने बिदिनो गुबुनजों रायलायबाय थायोमोन मिथियालाय। मिथिखायोमोन हो नों मिथिखायोमोन उनाव मिथिदो ओइ गामिनि गथ'फोरा खोन्थानायाव। उनावसो मिथिदों उम ओमफ्राय मा नाम नोंनि हिनजावनि नामा? दिपालि होनो। दिपालि मा लिरो? दिपालि आंथ' ब्रह्म लिरो ओमफ्राय इसा न'खराव बर'मोन ना माथोमोनथाय। नङा नोंजों मा लिरोमोन नोंजों लिरदोंमोन आंजो ब्रह्म लिरो। ओंखायनोथ' ब्रह्मआनो जागोन आरो होमबा नोंजों अ लिरदोंबा अ अ ओमफ्राय गथ' साबैसे दंमोन? गथ'आ जेवजाखा उन्दै 2.5 बोसोरल' जाबाय। हौवासा ना हिनजावसा? हिनजावसा सानैबो सानैबो हिनजावसा उम ओमफ्राय हाबा जानाया बोसोरबेसे जाखो नोंसिनालाय? हाबा जानाया बोसोरथामानो बोसोरथाम 3.5 बोसोर जाबाय। 3.5 बोसोर 3.5 बोसोर ए 3.5 बोसोर ओ ओमफ्राय मा गामि नोंसिनिया? जोंनिया सिब्रुबारि होनो ओमफ्राय थानाया मुसुलपुर गोग्लैयो ओमफ्राय पस्ट अफिसा दिहिरा। दिहिरा नै खाथि खाथि ओं बाक्सा डिस्ट्रिक्ट जाहैबाय अ बाक्सा ओमफ्राय डिस्ट्रिक्ट नोंनिया मा नाम? आंना मिनाल ब्रह्म होनो। मिनाल ब्रह्म। अ अबाव थायो नों दा न'आवनो थायो ना अबबा थायो? न'आवनो थायो मास मोनथाम जाबाय नोंनि बैसोआ खारनाया? उम मास मोनथाम नागिराखैमोन नों होमबा? गावखौ फन हरगोन साननानै फैफिनगोन साननानै हराखैमोन आं। नांलायनाय जादोंमोन नामा? नांलायनाया इसे जादो इदिनो माबायदि? बिदि मबाइल रायलायबाय थानायनि जालांदो एसे। माने नोंनि सिगां मबाइल रायलायबाय थायोमोन जाहैबाय? आंनि सिगाङाव माने आंनो खोन्थायो थारमाने ओ गुबुना। नोंनि बिसिया इदि रायलायबाय थायोलै ओरै होननानै। माने न'आव रायलायालासिनो लामायाव रायलायहैयोमोन नामा? अ इदि ओं। ओमफ्राय मा जेनेबा नों सोरजों थांनो सन्देह दा नोंनि आन्दासाव? आंनि आन्दासाव थांदों नामा इजोंनो। बिबा सोर जेनेबा नों मिथिया आरोना बेखौ? आं मिथिया ओहो। नों दा मोनबा लाफिनगोन ना लाफिनला? मोनबा लाफिनगोन आं नांगोन आंनो दा गथ'आबो गाबबाय थायो नालाय। औ फटकखौ नांगोन नामा? औ फट'खौथ' नांगोन नङाबालाय बोरै भिडिअ बानायनो मा होनो ओमफ्राय नोंसिनि न'खरनियालाय माथो होनदों? माबानिया जा न'खराबो लाफिननो होदो। बे हिनजाव न'खरनिया जेबो खबर गैया? ओहो। थाङाखै होनबा नों ओजों? थाङाखै इसा बिदायाबो कम्पानियावसो दंहैयो इसा। नङा हिनजावनि बिमा बिफा गैया होमबा नोंनि? बिमा बिफायाबो मबाइल लायाखै थाङाखै आं। मबाइल लायाखै नङा नों खबर लायाखै मास मोनथाम खनसेबो न'आव ओजों? थाङाखै। ओजों दंबो जानो हागौना? गैयानो न'आव ओजा। नों बोरैथो मिथिखो थाङाखै बालाय? लोगो दंमोन ओजा सासे गामिनि। होमबा नों बिखुनजोफोरनाव थाङानो नामा नोङो? थाङो थांनायालाय मानो थाङा जानो गाव थानायाव थांबाय थायोमोन। नङा ओरैनोबो खनसे खबर लाना फैनो हायोना ओजोंनिफ्राय मा बुङो मा मायो। ओमफ्राय मा होनो माबा मोनसे बुंदों रायजोफोरखौ जेनेबा आं हिनजावखौ मोनोबाथाय हमना दोननो ओरै सोरखौबा? अ इदि बुंदों। नङा नों बुंना होदोब्रा खनसे आङो औ। रायजोखौ थारमाने आं हिनजावखौ बबावबाफोर मोनबा हमनानै दोनबानो जाबाय। आंनो हिनजावखौ नांफिनगौ थारमाने गथ'फोराबो गाबबाय थायो नालाय। औ गथ'फोरा फरायथ'वाखै जाहैबाय? फरायथ'वाखै 2.5 बोसोरल' जायो ओमफ्राय बिमाखौ नागिरना मोनाबा लामाखैबो ओंखारलाङो। ओमफ्राय इयावनो सोरबाफोर बायसान्स माबाफोर हमना लांबाय बायबाबो बिदि सानो गथ'फोरखौ। माने गोबां आलाय सिलाय लेथेर फेथेर जाना दं आरो दा। अ इदि माने खामानियावबो थांनो हाला जाहैबाय। गथ'फोरखौ गारनानै ओमफ्राय नोंसा आइमोन गैया? दङ आइमोन दं ओमफ्राय आइमोनाबो आरो स्कुलाव ओंखाम सङोना। ओमफ्राय आं खामानियाव फैबाथाय बिनो गारबोयो ओमफ्राय ओंखाम संबाय थानायावनो गथ'फोरा ओंखारबोयोनो। बिदि आरो बिमाबो फैबाय थानानै